आइ सुदेम, नोंथ' नोंसा आफानि अबस्थाखौ नुदोंआनो आइ। नोंसोरनि बाथ्राखौ सानै सानैनो बेनि भिरामा बांसिन जालांबाय। टेनसनावनो नोंनि न'खरनि बाथ्रासो सानोना, फिसाज्लानि बाथ्रासो सानोना, गावनि बेमारनि बाथ्रासो सानोना, न'खरखौसो सानो। बेफोरखौ सानै सानैनो नोंसा आफानिया बेमारानो बारा जालांबाय। आइ, नोंसा आफाया लुगैयो नोंखौ बे न'आवनो थाजानो। आइ, नों बे न'आवनो थादो। नोंसा आफानि देहायाबो मोजां नङा। नोंखौ थाबोला एसे गोसोखौ गोजोननाय मोनगोन बियो आइ। आइ, आफाखौथ' मोजां जाजानायखौ आंबो लुबैयो। नाथाय बै न'खौबोथ' आं दा गारनो हाला आयै। आइया सोरजों थागोन? आंनि थाखाय एसेबां साननांला आयै नोंसोरो। आयै, आं जेबो खस्थ' मोना। आं मोजाङैनो दंथ'। नोंसोर बांसिन सानो आयै। साना होननानै थाब्लाबो सानफ्लाङो आइ। आंनि फिसाया माबायदिमोन, मा जालांखो? नों मानो थानो हाया आइ? बेयावनो थादो आइ। आं थानो हानाय नङा आइ। बै न'खरानो दा आंनि थाखाय न' आइ। आरो आइयाबो आंनि सायावनो सोलिनानै दङ। आं गैयाबा सोर नायनो बिखौ? आइ, बिखुनजोखौबो लानानै फैयो माथो जानो? हाया आइ, बेबायदि थाफैनो। आइयाबो फैनाय नङा। मालाय गावनि न'खौ गारनानै मानो फैनो? मोनजाबाबो मोनजायाबाबो, गैजा रोङाबाबो मालाय बेनो न' गावनि। मानोथो थाफैनो हाया? जोंफोरनाव रावबोआनो गैखाया माथो। नोंदायाबो बेलेग जाबाय, जों सानैल'सो। नोंसा बिखुनजोखौबो लाबोदो। आबौआबो बेयावनो फरायथिसै, नोंबो बेयावनो थादो। नाङा आयै, लागै आं सानैसो थाबावगोन आफाया मोजां मोननाय बायदि। नाथाय अराय समनि थाखाय आं थानो हानाय नङा आयै। मानो हाया आइ? नोंनि न', सोरखौ लाजिनांगौ, सोरखौ मा साननांगौ रावबोआनो गैया। नोंसा नोंदाखौबो नाय, जेबो मावा। हा माखासेखौ, नोंसिनि आफानि हा माखासेखौ फानै जाजोब्बाय। आरोबा मा हा फानबावगोन बियो? न'खौनो नायग्रा मानसि गैलाय। नोंनो नायदो आइ न'खौ। आयै, आदानो मानोथो हानि कागजफोरखौ होनांगौ? जेबोखौनो मावखायाबा बियो हाखौनो फानै जाजोबगोन होनबा? औ आइ, नोंसा नोंदानि बाथ्रा मा बुंनो। नोंबाजैयाबो बेनो, जेबो बुजायनो रोङा। हाफोरखौनो फानै जाजोब्बाय सानैजो। 100 बिगानि हा दंमोन, 20 बिगासो फानबायानो नोंसिनि आदाया फानै जाजोब्बाय। आरोबा अबेखौ फानबावनो सानदों? नोंनो नायनांसिगोन आइ, नङाबा नोंसिनि आदाया बे न'खौ न' खालाया बियो। फानजोबगोन बियो, फानना जाजोबगोन बियो गासिखौबो। मानो बेबायदि खालायो आदाया? बेखायनो बुंदों आइ, न'आवनो थादो नोङो। आइ, आदानि गंसे दखानफोरखौनो लुनानै होआ मानो? अबाव थानो आइ, नोंसा नोंदाया दखानाव मोनसेबो खामानिखौनो मोजाङै मावा। बेराय बाइक सलाय जाबथिंनायखौसो नांगौ बिनो। सायावनो फैसा मोननायफोरखौसो नांगौ। खस्थ' मावनानै जानोनो हाया बियो। नोमफाया पेन्सन मोननायनि फैसाखौबो दखान होगोन मायबा होगोन होननानै फैसाखौ लाबाय। गासैखौबो थाइसेबो खरस खालामासै। न'आव मोनासैयानो, गासैखौबो बेनो जाना दोनजोबदों दखान होगोन होननानै। आदायालाय मानो इसेबां बादुला जाखो? आगोललाय माथो खामानि मावोमोनानो। मा बुंनो आइ, मानसिनि आखलखौ हमनो हाया। मानसिया मालाय थैजासिम आखल आरो गोसोआ मानसिनि सोलायबायानो थायोनो। बेबायदि खामानिबो मावलाबा, खामानि मावनो बायोबालाय माबायदिथो न'खरखौ जाहोगोन सानदों बियो? मोनथियालै आइ, मा खालायोथाय। जोंहालाय बोराय बुरै थैजासिम पेन्सननि फैसा दोनजासिगोन। बिसोरा जि खालायबाय थाथोंसै। मोजाङै थैलांबानो जागौ बे संसारनिफ्राय। माथो सिरि मानसि दंना गैयाहाय बिस्रालाय? ओइ देलाय हा, आयं बुरैसो माथो। औहाय आयं, नोमबाजैखौ फन खालायनांगौमोन। गोसोखौनो दरसि मोनसोबायहाय आं आयं, थानोनो हाथारला। आबौनि माथोखौ खेबसे खोनासंथारनोसै होननानै फैबाय आं। बिसोरबा माला फैयो? दिनै आयं, दिनै फन खालायनाय नोमबाजैखौ। आयं, आं फैसाखौनो सोआखै। दाबो सोआखै? फैसाखौलाय बेसेसो नांगौ? 10 थाखाबा जायो? जाया 10 थाखाबा, 150-200 नांखागौ। हा, एसेबां दाम? आयौ, एसेबां दाम? आंलाय माथो 10 थाखा 20 थाखाबा सोनो होगौमोन फैसाखौ। आबौजों रायज्लायनो लुगैसोदोंमोन आङो, माबायदिबा थाहैखौ। गाबोन सोगोन दे आयं, गाबोन थांगोन दे आं नोंसिनाव फैसा सोब्लाथाय। दे, माथो खालायबावनो आरो गैयाबालाय। थौ आयं, जहैथु गय जालां। ए, गय दङ? दे होमब्लालाय जालागोन दे। नोंसाना न'आ जाबायानो माथो। गैया, लुनोनो हायाखै, ससेल' जाना थाबाय। हागोन दे, मालाय नोंसा लासैनो, जोंफोरनियादि बेखिनियावबो गैया, बायला जिला।
माथो फनखौनो खालायासै फन खालायगोन होननानै बुंदोंमोन माथो सोर हिन्जावा फन खालायगोन होननानै बुंदोंमोनलै है जाम्बि नों जेबो मोनथिया बेफोरखौ मोनथियामोनबा आरो मा जाखो नोंस्रा नोंनानावा मानो फैदों खबर मोनदोंना मोनाखै मानो फैदों मानो फैदों नो नोंस्रा नोंनानावा है जाम्बिनो जेबो खामानि गैला नामा नोंहा बेफोरखौनो सानथिबाय थायो बुंगासिनो आङो नोंनानावा मानो फैदों खबर लानानै फै होननानै बेखौबो खबर लाहैया थांनाय नोंनो आंखौनो मानो बुंबाय थायो आंहा सम गैया आं गुबुन जायगायाव थांनो नागिरदों अबे नोम्फा लोंनाव थांनो नागिरदों नोंलाय सोर हिन्जावखौ लोगो हमनो थांनो नागिरदों है फाग्लि नै मोजां मोनसे निउस दङ फैसा मोनसिगोन माल मा फैसा बेलाय आयौ मा फैसाहाय फैसा मोनसिगोन हे अबेनि बेसे फैसा मोनगोन बै जोंफोरनि आबौआ जि सामब्रामफारा गामियाव जि बेसेबा गोजानाव जि 10 बिघा हा लादों होननानै बुंदोंमोन माथो जाखो बेलाय बेखिनि हाखौ आं गावनि मुं खालायनानै लाबायना नोंनि नोङा सोरनिथो होनब्लालाय रलै जाम्बि खोनासंग्रो आं बुंनायखौ दे बुंनाय बे हायाथ' बेसेबा गोजाननि हाखाना आगोलनि समाव आबौआ लानायसो बे 20 किल'मिटार गाहाम गोजानाव थांनानैलाय सोरथ' खेथि मावहैनो नङा होमब्ला दा बेनिफ्राय लकेल मानसिफ्राबो बायनो नागिरबा एसेल'सो बायो बेनिफ्राय फैसाखौबो बारा होआ दा ओमफ्राय सासे कास्टमार मोनदों कम्पानिनि मालिक सासे दालाला लागायनानै होदों दा बेनो फानबाय नामा नोङो फाननाय बायदियानो दे दिनै हाखौ नायनो फैनायनि बाथ्रा दं दा दालालखौ लोगो हमनांगौ आंहा बिगासे बिगानै नङा गासैखौबो बायखाजोबगोन बेनिखायनो बे कम्पानिनि मालिकनो फानखानोसै आङो आरो बेसेबा दाम गोसा होखादों आंबोलाय माथो खालायनो बे हाखौ खेथिबो मावखाया फानसै आरो आफायालाय मेल्ला हा दंखायो फानदो फैसाखौ हले मोनबानो आङो सनानिल होखानांगोन दे जागोन नों सनानि लायै मालाय लाबाय था खालि खामानियाल' दिनै जाबानो जाबाय बेनिफ्राय बे दालाला नोंखौ थगायबालाय जोंनि बेनि नामा दालाला नै नङा थगाया आरो जोंनि बेनि नङा दालाला बे गोजानसो गुवाहाटि साइडनिसो थगायबालाय थगाया जाम्बि आंनि सिनायनाय मानसि दंखायो बेनिफ्राय नों दा कम्पानियानो थगायबालाय नों कम्पानिनि मालिकखौ लोगो हमनो थांनो नागिरदों बेनिखाय कम्पानिनि मालिकखौ लोगो हमा बे दालालखौसो लोगो हमगोन आंहालाय दालालजोंसो खामानि गैया नङा होमबा कम्पानिनि मालिकजों मालाय दालालासो मा रायज्लायोथाय मा मायो आंहालाय मा आंनो फैसाल'सो नांगौ दे थांदो माबोरै अबावबा थांबावगोन मालायनि हाखौसो बायगोन अबावबा जोंनिखौ बायालाबासिनो थांदो थांसै आयु हाखौ बायनोबा हामगौमोन आङो आथिङावबो फायेल गानगोन सनानि हाया बिक्रि थांबोला जाम्बि आथिङावबो सनानि बुस्थु गाननो हामगौ नामा गाना मानि बा गानगोन गरमथार मोनबाय आं दुगैबावनोसै खेबसे थांहाय दुगैथां बिराद गरमलै फिल्टाराव दै सरनाय दंखायो थां आं नोंसिनियाव बेयाव बांसिन गरम मोनदों नंगौ आयै आंबो दुगैनि र' खेबसेबाव बिराद गरम मोनदों आंबो आरो फुङाव गाननाय गस्लाफोरखौ ड्रेसफोरखौ गाननोनो हाया एखे हरसिम बेसेबा मोनामो खेबसे बेलासे सानजौफुहाङाव ओंखाम संखांनानै दुगैखांबासो थान्दा मोनखायो आयै गरमाव आंनाबो सानफ्रोमबो खेबनैबा खेबथाम जाथारोआनो दुगैनाया जायो आंनाबो बेबायदिनो हाबथारा नङाबा गरमाव आइसुदेम नों दुगैखांनानै आदामोननाव खेबसे थांना फैथां दा आरो फैदो होननानै मिथिबा थाङाब्ला आरो बेखौनो नोमबाजैया बखिलायगोन गामियाव आयै जागोन दे थांगोन थांना फै नोंसा नोमबाजैनि खुगाखौथ' मिथिगौआनो माबायदि नङाबा आरो बेसेबा बेखौनो बखिलायगोन नोंदाखौबो नुथाराखै बेयावथ' फैखानाय नङा बियो हिन्जावजों रायजायोना फैबोला बेखायनो फैनो नागिरा बियो नोंनो थांना फैथांहाय मा जाखो बाबा माबायदि जादोंमोन
बिफा माबायदि गोग्लैबायगौ नों बेयाव हां लानो हाया मोनदों नामा बिफा हां लानो खस्थ' मोनदों बिफा खस्थ' मोनदों नामा हां बोनो हाख'वाखै आफा आयै आफाखौ माघारि हस्पिटालाव लांनांगोन नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन आयै बिफालै आइ नोंसा आफाया बांद्रायसो जाबाय आइ थांनाय रामोनदाखौ लिंना फैदों माबारै आफाखौ हस्पिटालाव लांनांगोन नङाबा जानाय नङा थां बिफा रुनै हांखौ लाबाय थादे हांखौ लासै लाबाय थानाय मा जाखो हरखाबनो बिफा धैर्य लाखि बिफा धैर्य लाखि जों हस्पिटालाव थांगासिनो मोनसिगोन आफा फंबाय मार गरमलै दे गारिया खिरखिफोरखौ खेंना होजोबनाय एसि लागायदोंथ' आदा ओइ फंबाय नोंना एसिया खामानि होआखै गाज्रि जाबाय खोमा दे फंबाय खेंना होजोबदोलै हाला नोंना एसिया खामानि होखायाखै दे आदा खेंनि दे